हेलौ लोगोफोर, गिबियावनो रंजालि बैसागुनि गोदै गोबाब अननाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। नै दिनै मावसि बुन्दा एन्टारटेनमेन्ट स्टुडिअ'आव आं मावसि बुन्दा नार्जारिया 4:30 जानाय लोगो लोगो सानसेयारि थाजा गरम मिनिनानै खिग्रादलायनाय एन्टारटेनमेन्ट निउसखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैलायबाय। बिदिब्ला नोंथांमोना निउसखौ खोनासंलांदोलाय। थौदो बिदिब्ला मानोथो गोबाव खालामबावनो, लेट्स गो। गिबि खौराङानो जाहैबाय मैया बावखुंग्रियाव सोलिनाय ट्रेन्डिं भिडिअ' मिस्टार जब्बद शर्ट भिडिअ'नि एक्ट्रेस मिस्टार भुमिका मुसाहारिनि हासुनायखौ सोरबा नायखोमानाय। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांजोआ सानै बडिगार्ड दोनलांनानै हासुहैदोंमोनब्लाबो बडिगार्ड सानैया हमथानो हायैयाव भुमिका मुसाहारिया हासुस्लाबनो हायैयाव लंपेन्टआवसो हासुदैया नांजोबनानै अवेल गेस मोनामलायदों होननानै मिथिनाय जादों। दा बिथांजोनि हासुनायखौ सोरबादि सुबुङा नायखोमादों, बे सुबुंखौ दासिमबो मोजाङै सिनायनो हानाय जायाबा मिथिनो मोननाय जायाखैनो। मोसौनि बैसागु फोरबो फालिनायाव बाक्सालि जिल्लानि खिदिरपारा गामियाव मोनसे घटना जालायबायना। गंमेनाना मोसौखौ लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर एरबाय था मन्त्रखौ जोबखांनानै बिथाङा बिबार माला गोजाखौ गानहोहां जानायावनो बुथे बसुमतारिनि मेन दरजायावनो मोसौआ गं एरहरनाया बिथांनि आजि जिगा बलंगा थाम्फै देंगार नांनानै आलुनि बिगुरानो गाजियो होननानै मिथिनो मोननाय जादों। दा खम जाला जानानै बिथाङा दा बिथांखौ बाक्सा जिल्लानि मोनसे देहा फाहामसालियावसो सोहैनांबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। थांनाय मोनायाव दिखियाजुलिनि दद्रापारा गामियाव होलोखो मुंनि सासे सुबुङा जौ फेनानै गावनि उन्दुग्रा साननानै बिहामजो उन्दुग्रा खथायावसो सौखि सिङाव उन्दुना थाफ्लांहैयो होननानै मिथिनाय जादों। मिथिबावनाय बादिब्ला बिथाङा हर गेजेराव सुथि मोननानै हासुनो ओंखारनायाव आरोबाव बिहामजोजों सौखियाव ग्रोब उन्दुहैफ्लांबावो। 1 घन्टा उन्दुनायनि उनाव बिहामजोआ गावजों सोर उन्दुफाखो होननानै आन्दाज मोना गाबख्रावनायाव जोख्रांनायाव बिहावनि माबा माबियाव नांनानै 5 मिनिट जग्रबनासो थानानै बोराया सुथि मोनो होननानै मिथिनाय जादों। उनाव गाबख्रावनायखौ खोनानै न'खरनि गासैबो ओंखारनायाव बिसिजों आरोबाव बोराया दलायग्रायाव सोबा जानानै खावलायाव लुनबुबावो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैबावदों। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'खौ अमा बेदर जासिनानै खिनो ओंखारनाय हासुनो ओंखारनायनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'बाय। भिडिअ'आ जोबाखै, ससे दंबावो। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट, लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो ना मा होनो लोगोफोर? जाहाथे मावसि बुन्दा एन्टारटेनमेन्ट स्टुडिअ'आ गोदान भिडिअ' हगारबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसना सौहैग्रो।